अजन सुग्रा लाबायनो 3000 लाथारबाय माबा हारा आलदा मोदोम आलदा ओंखारलायो दानिया अजन सुग्रायाबो बैसोबो ओंखारबावो बैसोबो ओंखारो 3000 नि बेटारि सोनांगौ आरो सिगाङाव मा कम्पानि निउ फिल बैसो थैसो ओंखारजोबो मेजेमनि अजनबो ओंखारो डिकेथलनाव लांफैदोंमोन डिकेथलनाव फैदों नै खेलानि बुस्थु लांफैनो गोबां आगजु मोनो खेला गेलेग्राफोरनि ड्रेस मोनो मोजां मोजांथार ड्रेसफ्रा सिङाव भिडिअ बानायहोआ नङाबा बानायजागौमोन मा मा मोनो सेस बुस्थुखौनो मोनजोबो खेलानि बुस्थुखौनो एकदम खेला गेलेनायाव मा मा बुस्थु नांगौ गासिबो मोनजोबो बिराद मोजां मोजां गस्ला सुट दङ गेन्जि बेनेम बायदिसिना जुथाफ्राबो बिराद मोजां मोजां दं हेलिकप्टारनि खालै फांखाया मा हिन्जाव मा हौवाफ्रा ड्रेसफ्रालाय खेलानि बुस्थुआलाय दा माबा वेट सुग्रा लायोबासो मोनसे स्लिप टाइप बेखौ लांसै नोङो देन्जार नुनो माथो एम साइजसो सोरनो नांगौ ओमफ्राय नोंनो ना सोरनो नैबे अजन सुग्राखौ बायफैदों माबा हारानि अजन मोदोमनि अजन आलदा आलदा ओंखारजोबो आरो बे अजन सुग्राया
3000 लाथारबाय 3000 लादों मोजां हारा मोदोम मेजेम आलदा आलदा ओंखारजोबो अजना मोजां